क्वालिफाइड जानानैबो साख्रि मोननो हायाखै। बेनि थाखायनो जों गुरैयै खावलायहरदों बिटिसि सरकारखौ नोंथांमोना थाबैनो बिथांमोननो एपइन्टमेन्टखौ होनांगौ आरो बिथांमोननि थांनानै थानायनि बेबस्थाखौ गोख्रोङै बानायनानै होनांगौ होननानै जों गुरैयैनो बनसुनि जानानै रायजोनि जानानै आं खावलायहरबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै मोनफ्रोमबो जोंनि बिटिसि 6 सिडुलनि मर्यादा बादे जोंनि बिटिसि ओनसोलावहाय बेसेबां जब्स बेसेबां साख्रिनि सार्कुलार ओंखारो एपइन्टमेन्ट ओंखारो बेयावहाय साफ्रोमबो जोंनि लाइमोनफ्रा जोंनि आइजोफ्रा जोंनि बिटिसिनि जितु 6 सिडुलनि मर्यादा बादे बाय किपिं इनटेक्ट द स्पिरिट अफ 6 सिडुल जों 75% रिजार्भेशन सिट मोननांगौ आरो बेखौ जोंनि सरकारा बिटिसि सरकारा गोख्रों भाबै नोजोर होनांगोन। आसाम सरकारा गोख्रों भाबै नोजोर होनांगोन। जों बिनि गेजेरजों जों फोरमायहरबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसि ओनसोलावहाय जे सान्ति सुक्ति जानायनि उनाव बिटिआर गोरोबथानि उनाव दिनै जों सान्ति फैगोन साननानै जों मोनसे आसा आरो भरसा खालामदोंमोन। नाथाय जों दिनै नुनो मोनदों बे सान्ति सुक्ति जानायनि उननिफ्रायनो गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा सोरबा सिखावनि नामाव सोरबा नंखाय ड्राग्सनि नामाव सोरबा माबानि नामाव दिनै बिथांमोना हमै गावथार जानायखौ जों नुनो मोनदों। इट इज भेरि आनफर्चुनेट। जों बेखौ जों मालाबाबो गनायनानै लानो हायाखै। जों थांनाय बाराव जनक आरो जोंसार बिथांमोना दिनै पुलिसजों हमजानानै दिनै मोगा मोगि रायजोनि गेजेरावनो गावथार जाबाय। खुनु आफादफ्रा आवाज होआखै, खुनु सरकारा बिनि दायथ' लायाखै। बिथांमोना दासिमबो जास्टिस मोनाखै। जों दुखु मोनदों। आरो बिनि गेजेरजों गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा थैलांबावबाय। बेयावहाय खुनु बर'नि आफादफोर खुनु बर'नि दिनै सरकारा खुनु दिनै बिनि सायाव बेबस्था लायाखै। मैया दाख्लै इनागारि उदालगुरियाव डिम्बेश्वर बिथांखौ दिनै नंखाय दाय साजायनानै थैखानाय मानसिखौनो बिथांमोना लाबोनानै गावथारफैबावनाय जोंनि रायजोनि गेजेराव देखायबाय। आरो बिथांखौ दिनै गावथारखांनायनि उनाव बिनि सिनायथिखौबो दिनै मिथिनो हायासै जोंनि आसाम पुलिसा। दिनै बियो बिराद सिन्था खालामनांगौ खोथा दं। आरो दिनै सोरबा न'खरनो फबनो हैबाय। बे न'खराबो दिनै गावनि आंगो गथ' होननानै दिनै बिथांमोनाबो फबबाय। हिन्जावाबो सिनायासै। दिनै बेफोर सोमोनांथाव। जों सानदों बे इनाय भाबै बिथांमोनखौ बुथारग्रा सोरबा पुलिसानो जाथों सोरबा राजनितिक लिडारानो जाथों सोरबायानो जाथों खुनु जों आयेननि गेजेराव बनसुआ बेखौ ओरैनो जों थांगार होआ। मोननांगौ होननानै जों दाबि दैथायहरदों। जोंहा दिनै बे खाथि खालानि गोबां हा हु हगारनाय दं आरो गोबां जोंनि थांनाय आन्दलन समाव सोरबा NDFBनिफ्राय सोरबा गोबां माने खस्थ' खालायनायनि न'खरफोरनिफ्राय गोबां मानसिफ्रा दिनै जाथिनि थाखाय खहा जादों। गोबां मानसिफ्रा बिमा बिफा गथ' गथाय थैजादों। बिथांमोननि थाखाय बे स्पेशल जोंनि बिटिसिनि दानि सरकार मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै बै खस्थ' मोननाय मानसिफोरनि थाखायबो नैबे क'क्राझार मेडिकेल कलेजाव स्पेशल रिजार्भेशन खथा खालामनानै साख्रिखौ होनो हायो बेखौ जों बिथांनिसिमबो जों आर'ज जों दैथायहरो। आरो बेजों लोगोसे जोंनि खाथि खाला जाय बिथांमोना हा हु हगारनाय बिथांमोननोबो थाखाय स्पेशल खथा प्रिन्स भिलेज हिसाबै बिथांमोननोबो दोननो हायो। बेखौ जोङो दिनै बनसुनि जानानै बर' हारिनि जानानै आं दिनै बे मिडियानि गेजेरजों फोरमायहरो। आरो जोंहा दिनै जोंनि बिटिसि ओनसोलावहाय गोबां कलेजेस इउनिभारसिटिसफ्रा फैबाय। नाथाय बेयावहाय जों थांनाय समफोरनिफ्राय नुनो मोनदों दि जोंनि मेडिकेल कलेज हक दा फैबाय थानाय जोंनि इन्जिनियारिं कलेज हक जोंनि CIT इउनिभारसिटि बादियाव गोबां कलेजेसफोर बादियाव जोंनि थागिबि ट्राइबेल बर' गथ'फ्रा एडमिसनखौ दिनै नांगौ रोखोम मोननो हायाखै। दा बिनि थाखायनो जोङो नैबे मिडियानि गेजेरजों आं बुंनो सानदों जिहेथु जों मेम'रेन्डामाव जों दैथायहरगोन। एबार मोनफ्रोमबो बर'नि आफादफोर सरकारा दायथ' लानांगोन दि मोनफ्रोमबो कलेज इउनिभारसिटिस मोनफ्रोमबो सोलोंथाइनि फसंथानफ्राव जों 75% रिजार्भेशन जोंनि ट्राइबेल बर' मानसिफ्रा मोननांगौ। आरो बेयावहाय जोंनि 2003नि जिथु माने एग्रिमेन्ट बिटिसि एग्रिमेन्ट बिनि 6 सिडुलनि मर्यादाखौ दोननानै
जों साफ्रोमबो बर' लाइमोनफ्रा जाहाथे जोंनि जायगायावनो जोङो दिनै एडमिसन मोननानै जों गोग्गो सोलोंथाइ लानो हायो बिनि गेजेरजों जोङो दिनै फोरमायहरबाय आरो बेखौ जों मेम'रेन्डामावबो जों भारत सरकार आरो आसाम सरकारनोबो जों दैथायहरसिगोन आरो बेजों लोगोसे जोंनि बे बिटिसि ओनसोलावहाय गोबां जोंनि गोरों गोरा लाइमोनफ्रा अलरेडि टेट क्वालिफाइड जानानै दङ गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा गोबां समनिफ्रायनो जोंनि बिटिसि सरकारखौ मानगोनां जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ बिथांमोनहा दिनै खुद्रिबाय थादों नाथाय गभर्नमेन्टआ जेबो बिथांमोननि थाखाय बिथांमोननि खुद्रिनायखौ खोनासङाखै दा जोङो नैबे मेम'रेन्डामनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो सानदों दि जोंनि बिटिसि ओनसोलाव गुबुन जोंनि आसाम जायगा दाब दाब जायगायावहाय दिनै टेट रिक्रुइटमेन्टआ अलरेडि जानानै दिनै टेट एपइन्टमेन्ट मोनबाय साख्रि मोनबाय नाथाय जोंनि बिटिसि 6निफ्रायनो जों लादों हिसाबै जों लालांगोन आयेननि बेबस्था मोनगोन आरो बिनि गेजेराव बै सोरबा थबनाय न'खरा दिनै पुलिसजों लोगो जानानै थाखा फैसानि मामलायाव बेखौ मावदोंब्ला बिथांमोनाबो दिनै दायनि साजाखौ मोनगोन दा बेखायनो जों खावलायदों सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव गोबां जोंनि बर' मानसिफ्रा सोरबा आगोलनि बिग्रायारि बिथांमोन जेरै XBLD XNDF बिथांमोना हालाय हाफाय दिनै बिथांमोना NIA फोनांजानानै बेसेबांबा हालाय हाफाय जाबाय आरो बे सान्थि सुक्ति जानायनि उनाव गोबां जोंनि बर'फोरनि कन्ट्राक्टर बिथांमोना दिनै पुलिसजों सिग' खालामजानानै गोबां खौथि खौथि थाखा दिनै बिथांमोना पुलिसनि थ्रुयै दिनै लानानै थांजाबाय आसाम सरकारजों आरो बेनि गेजेरावबो दिनै खुनु दिन जोंनि बर'फोरनि गेजेराव खुनु दिन मोनसे मोजां परिबेसखौ बिथांमोना थांनानै थानायनि थाखाय जोंखौ स्कप होबाय थायाखै बरन्स दे जोंनि बिटिसि सरकारा दिनै जोंनि बर' मानसिजोंनो सामलायजादों दे जोंहा आसाम सरकाराव दिनै आसामनिनो मन्थ्रि दं बर'निनो मन्थ्रि दं नाथाय बिथांमोना जेबो जोंनि जाथि थैनाय थांनायनि थाखाय आवाज होआखै टटेलि जों बुंनो थाङो आसाम गभर्नमेन्टआ फेलियर जोंनि ट्राइबेलफोरनि समस्याफोरखौ सुफुंनानै होनो हायाखै आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट बिथांमोनाबो दिनैसिम जोंनि जि मोनसे बर' ट्राइबेलफोरनि थाखाय जि मोनसे खामानि मावदों बेखौ दिनै मोजां मावनो हायाखै बिथांमोनाबो टटेलि फेलियर दा दिनै बे सान्थि सुक्ति जानायनि उनावहायनो आरो जों नुबावबाय दे जोंनि बिटिसि 6 सिडुल जायखौ बुङो जों ट्राइबेलफ्रानो जोंनि हानि जोंनो राजा जोंनो मालिक बै आबै आबौ होलांनाय हा बे हायावनो जों दासिमबो दङ जों गुबुननि हायाव जों थायाखै नाथाय दिनै जोङो नुनो मोनबाय दे जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनि आंगो बिदि जोंनि बर' मानसिखौनो गावनि हायाव होखारनायखौ जों नुनो मोनबाय नाथाय आं मोनसे खोथा बुंनो थांदों बिथांमोना होखारनायनि आगोल मोजां सिन्था खालामगोन दे जोंनि बिटिसि 6 सिडुल हायाव गोबां गुबुन हारिनि मानसिफ्रा बेदखलखारि खालामनानै दं इलिगेलि जोङो दिनै हा दखल खालामनानै दं बिथांमोनखौ मानो होनो हायाखै हाइकर्टआ अलरेडि बुंखाबाय 4 लाखनि बिगा हा होखारनांगौ नटिस फैबाय बिटिसि गभर्नमेन्टआव बे नटिसआ फैदों 2019नि बेसेबांबा मासाव फैदोंमोन नाथाय दिनै दासिमबो इमप्लिमेन्ट खालामाखै दिनै मानो गावनि मानसिखौसो मोनखो न'नि मानसिखौसो मानो होखारनो मोनखो बैफोर गासैबो दिनै जोंनि सायाव गावनि सायावनो जों दिनै खस्थ' खालामनानै जों 6 सिडुल मोनदोंमोन 6 सिडुल जों थै गारनानै लाबोदोंमोन जोंनो ट्राइबेलफोरनो थाखाय भारत सरकार दिनै आसाम सरकारा मोनसे निजे खुंथायनि गोहो होदोंमोन निजे राजनितिक अधिकारनि गोहो होदोंमोन मानो बेफोरो दिनै गोमालांखो जों मानो होखारजाखो गावनि हायाव जों जोबोद दुखु मोनो जों थानो हायाखै दा बेफोरखौ जोङो आवाज होनो थाखायनो जों बंसुआ जोनोम जादों आरो जों सानदों जेब्लानासिम जों आसामजों थाबाय थागोन जों बेफोरबादिनो जों खस्थ' मोनगोन आरो जों मालाबाबो जोंनि राव हारिमु जोंनि थुनलाइ जोंनि हारिनि सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय जों खाबु मोननाय नङा गेदेमा रायजो राजा नोंथांमोना जेसेबां हायो बंसुनि प्रिन्सिपल्स आरो आइडिय'लजिस बंसुनि जि थांखि बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड बेखौ जाफुंसार होनो नोंथांमोना बिखा फोदांनानै जोंजों आवगायबोनांगोन जोंजों सापर्ट होनांगोन जोंनि जि मोनसे दिनै खुद्रिसारनाय जोंनि दिनै बे मोनसे मावनाय बे मावनाया जोंनि बेक्तिनि थाखाय नङा
बे मावनाया जाहैबाय जोंनि बर' जाथिनि थाखाय फैबाय थानाय फंबाय बिनानाव मोननि थाखाय इयुननि थाखाय जों दिनै बेखौ जों मावदों। जों मा दरखार दंमोन अखा बांखा नेवसिनानै सान्दुं अखा जों नेवसिनानै जों खस्थ' खालामनो जोंहा जेबो दरखार गैयामोन। दा जोङो दुखु मोननाय जोंनि फोरमायनायखौ दिनै नैबे मेम'रेन्डामनि गेजेरजों जों दैथायहरगोन। भारत सरकारनि प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार, प्रेसिडेन्ट अफ इन्डिया, जोंनि गभर्नर अफ आसाम आरो चिफ मिनिस्टार अफ आसामनो दा आङो गुरैयै खावलायहरबाय खेबसे दे जोंनि बे नांनाया जोंनि बेक्तिनि थाखाय नङा, जोंनि रायजो राजा फैबाय थानाय फंबाय बिनानावमोननि इयुननि थाखायसो। बेनि थाखायनो आं खर' गंग्लायै बनसुनि जानानै रायजो राजानि जानानै साफ्रोमबो गेदेमा रायजो राजा नोंथांमोननिसिम फैबाय थानाय समाव नोंथांमोना जोंनि बनसुखौ जेब्लायबो जोंनि लामा हान्थिनायाव सापर्ट होगोन, जोंखौ थुलुंगा होगोन, बेखौ आङो आसा खालामबाय आरो नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनाय बावहरनानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो दोनथ'बाय।